खुलुमबाय बड'खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ मेट्रिक आनजाद जागायजेननाय गिबि साननि इंराजि आयदानि सोंथि बिलाइया भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। सरकारनि गोख्रों बिथोनावबो सोंथि बिलाइया भाइरेल। जाथाया काछार जिल्लायाव इंराजि आयदानि सोंथि बिलाइया आनजाद लिरफुनाय 30 मिनिट समावनो भाइरेल जादों होनना मिथिदों। बेखौ लानानै काछार जिल्लायाव थासारिया दुंहाव जादों आरो आनजाद लिरफुबाय थानाय समावनो सोंथि बिलाइया माबोरै गोसारनो मोनखो बेनि सोंथि सिखारदों। बेनि सायावनो हैदर हुसेन मुंनि सासे फोरोंगिरिखौ भाइरेल खालामनायनि गोख्रों अजद एबा हैदर हुसेनखौनो सोंथि बिलाइखौ भाइरेल खालामदों होनना गोख्रों अजद दिखांदों। नाथाय बेनि सायाव दाबो दायनिगिरिखौ रोखा खालामनो हानाय जायाखै। पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि मावगासिनो दं होनना खौरां मोनदों। नाथाय थांनाय हराव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ सोंथि बिलाइ भाइरेल जानाय जाथायखौ नंखाय होनना फोसावफिनदों। जाथायनि रोखा दाबो मिथिफिननाय जायाखै। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि सासे फरायसुलिखौ गावखौ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो मोनदों। जाथाया मैया शुक्रबार फुंनि समाव नुजाथिदों। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बिगियान बिजोङाव फरायफुनाय हायार सेकेन्डारि सेथि बोसोरनि सासे फरायसुलिखौ मैया फुंनि समाव क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव दंफां दालाइयाव दौलें लागायनानै जिउ फोजोबनाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला जिउ फोजोबना लानाय फरायसुलिखौ सितला मइसबाथोननि होनना मिथिदों आरो बिफाया बर'मोन आरो बिमाया गुबुन जातिमोन होनना मिथिदों। नाथाय फरायसुलिनि जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। थारैनो बियो सोरनिबा खैसारना गावनो फोजोबना लानाय? जाथायसालियाव पुलिस बिफाना थांनानै जिउ गैयि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय लाना थांबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनाय जादों। बे जाथायनि सायावनो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फरायसाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। चिराङाव गोबां बिबांनि आयेन बेरेखायै दंफां हमनो हादों हाग्रा बिफाना। रुनिकाटा फरेस्ट रेन्जजों लोगोसे बेंटल फरेस्ट बिट मावख' हाग्रा रैखाथि बिफाननि मावसुमाफोरा गासै खमैबो 16 लाखनिफ्राय 18 लाख रांनि आयेन बेरेखायै हाग्रानिफ्राय दंफां खावनानै लाबोना दोनफैनायखौ जब्द खालामनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला हरनि समाव आयेन बेरेखा ट्रेक्टर गारियाव दिखांना खावना लाबोनायनि खौरां मोननानै जों जयै अपारेसननि थाखाय ओंखारबोदोंमोन। सं दाननानै जोङो ट्रेक्टर साखानि दागो नायै नायै मोननै जायगायाव जमायै दोनथुमनाय थासारियाव मोनफैनो हादों। बोखांनो मोननाय दंफांफोरा गासै 700 एबा 800 सेरथिसो जागौमोन आरो खमैबो 16 लाखनिफ्राय 18 लाख रांनि बेसेन जागौमोन होनना मिथिहोदों। नाथाय सिखावै लाबोग्रा दायनिगिरिफोरखौ हमनो मोनासै होननानै हाग्रा बिफाना मिथिहोबावदों। सोरां मन्जु थियेटारनो 15 लाख रां मदद होनो फोसावबाय। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा सोरां मन्जु थियेटारनि 50 बोसोर आबुं जानायनि सनाथि मायथाइ सान फालिनायाव मैया बिथां प्रमद बर'आ बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा बुंथिना होदों जे सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारि एबा सेका मोसाहारिया गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों 50 बोसोर सम मोनसे थियेटारखौ फोथांना लाखिनाया बयनिफ्रायबो गोग्गाथावना बाथ्रा। बिथांनि जे खामानि बियो बर' जारिमिनाव सनानि हांखोजों लिरना दोनलांजागोन आरो बिथांनि जे गोबाव समनि हान्थिनाय बेखौ मदद होबोनाय नखरनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन मददगिरिफोरखौ आं साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारा आगोलाव 10 लाख रां मदद होदोंमोन आरो आं दिनै 15 लाख रां होबावनो थाखाय फोसावनानै होबाय। बिथाङा जाहाथे फैबाय थानाय समावबो मोजाङै मोजां दैदेनलांबावनो हायो आं बेखौ इसोरनिसिम आरज गाबहरनाय थाबाय होननानै बिथाङा बुंथिनानै होबावो। अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बलदेब मोसाहारि, रांगिरि रिस्ट बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनि बारग' गाहाय नेहाथारि रमेन बसुमतारीमोनखौ आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय आफादनिफ्राय एरख'बाय होननानै थांनाय 12 फेब्रुआरियाव अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि दलिन बर'आ मोनसे खौरांगिरिनि गेजेरजों मिथिहोदोंमोन। नाथाय मैया बेनि हेंथायै आफादनिफ्राय एरख'जानाय फारियै बलदेब मोसाहारि, रिस्ट बसुमतारी आरो रमेन बसुमतारीमोनहा बेनि खेंफोरथि महरै बुंथिना होदोंदि जे थांनाय 12 फेब्रुआरियाव जोंनि सायाव बुंनाय राव जेरै रां जाख्ल'नाय आरो आफादनि नेमखान्थि मानियै बुंनाय बेफोर खोथाया गासिबो नंखाय। बरनाम खालामनोसो बुंनाय रावसो। दिनै आफादनि नेमखान्थि
मानियाखै होनोब्ला बलेन ब्रह्मआसो मानियाखै। मानोना बै समाव बरागुरिनिफ्राय गसाइगाव थांनाय लामानि पेट्रल पाम्पआव 1000 रांनि थाव सोनानै फैसा होआलासे फैनो नाजादोंमोन। नाथाय थाव सोगिरि मानसिया फैसानि खोथा बुंनायाव फैसा होआलासेनो मानसिखौ बुदोंसो होनना बुंदों आरो मोजाङै सावरायनाय गैयालासे रां खांलाबायनाय बेफोरनि हेंथायै आं खोथा बुंनायखाय आंखौ नंखाय एलिगेसन होना आफादनिफ्राय एरख'दों होनना बिथाङा बुंथिनानै होदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।